आंनि बिमारखौ नायनो थाखाय फाथलमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय 7 नं आफलागाव गामियाव लोगोफोर दा नोंथांमोननि गेजेरावहाय खोब माने दुखुनांथाव भिडिअ लोगोफोर बे भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय जेरै फार्स्ट टाइम बे भिडिअखौ आं लाबोनाय जाबाय लोगोफोर धोनिराम मोसाहारिनि अनसुलि बिसि सोमस्रि मोसाहारिया गोबाव समनिफ्रायनो टिउमार बेमारजों नाख्रेबजानानै दङ लोगोफोर। बाजै जेनेबा दा बबेहाय डाक्टारनाव नायजाखो माने अन्नानै एसे फोरमायहरदो दे। नायजानायाथ' सिभिलावबो थांदोंमोन, नायजादोंमोन, ओमफ्राय थैबो सोजानाय जादों। ओमफ्राय थै मोनसेयावनो 5,000 गाहाम बायनानै सोनाय जादों। ओरैनो थैया थफ्लाबसे सोखो सिगाङाव मोनबा पेकेट मोनबा सोदोंमोन। मोनसेयाव बेसेबां खरि बायनाङा? 5,000 थांबाय। ओमफ्राय दा बेनि बबेहाय होनदों, बबे हस्पिटालाव नायजायामोन? दा सिभिलाव नायजादोंमोन, ओमफ्राय अबाहाय माबा खालामहैजाबावनो नायजाबावनो नागिरदोंमोन। बेखौबो नायजानो फैसायानो गैया जाहैबाय दा। मोसौ मानै दङमोन, बेखौबो सिगाङावनो ब्लाड टेस्ट सोनो होननानै फाननाय जाखादों। दाथ' जेबोआनो राहायानो गैखाला। ओरैनो मा बेमार जादों होनदोंमोन? टिउमार बेमार जादों। सिगांनिफ्रायनो एसे जाबोखादों। सिगाङाव पेरालाइसिस जाबाय, बेहा हारसिं गालांबाय। अजा एसे डाक्टार एसेजों गाबाय, ओमफ्राय दा टिउमाराव थाबाय आरो। खोनाखाबाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' दा सोमस्रि मोसाहारिया मोजां डक्टरनिसिम माने थांनो थाखाय नोंथांमोननि गेजेरावहाय माने रिकुवेस्ट खालामदों आरो लोगोफोर। आंनि बिमारखौ नायनो थाखाय रायजो राजा आइ आफानाव अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन। फैसाबो गैया, थाखाबो गैया, दा हा हु गैला। माजों नायजाबावनो? अपारेसन खालामनो थाखाय आइ आफा रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोनबा मोजां जागौमोन आरो बुंबाय रायजो राजा आइ आफामोनखौ। रायजो राजानिसिम आंनि नैबे आंनि हिन्जाव माबा जानायखौ नायनो थाखाय आं जा थाइसे अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। गोग्गो माने देहा सोलेरफ्रा मोजाङै राफोदै जानो हानायसिम खालामबा मोजां जागौमोन आरो रायजोफ्रा। आं नाया नङा नायबायमोन। जा मोसौ दंमोन मानैसो, ओमफ्राय बेखौबो मथा मथि फाननांनाय जाबाय आरो। नायनांबाय आङो, माजों नायगोन माजों नाया नायनांबाय। आङो जेरै उफाय खालामनानै आंबो नायनांबाय। आं दा हाथारैयाव आं दा नै ससियेल मिडियायावबो ओंखारबोनांनाय जाबाय। आङो रायजो राजानि सिगाङाव आं रिकुवेस्ट खालामनाय जायो। साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय आङो अननाय सिबिनायखौ आङो एसे अनहरोबा मोजां जागोन। आं जा थाइसे मोनो नैबे आंनि हिन्जावनि एकाउन्टआवनो सोना हरोबा मोजां जागौमोन आरोखि। आरो ओमफ्राय बिटिआर सरकार, दानि सरकाराव थानायफोरखौबो प्रमद सार आरो लरेन सार आरो बिसोरनाव जा थाइसे मोनो आं मोनोबा मोजां जागौमोन। आंनि नैबे हिन्जावखौ नायनो थाखाय, ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय आङो उफाय गैला, जेरैबो निरिफाय जाहैबाय। दा बेखायनो आङो दा नोंसिनाव एसे अनसुंथाइ बिहरनाय जायो आरो। आंनि बुंनाया एसेनोसै आरो। नोंथांमोनाथ' खोनाखाबाय लोगोफोर। दा बिथांमोननि अबस्था, न'खरनि अबस्थाखौ नोंथांमोना नुजोबखाबाय लोगोफोर। दा बेखायनो माने नैबे धोनिराम मोसाहारि आरो सोमस्रि मोसाहारिया माने रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो दानि सरकाराव थानाय बिटिआर सरकारनिसिमबो बिथांमोना माने थाइसे थाइनै फैसा माने डनेसन लुबैदों आरो लोगोसे रायजो राजाफोरनिबो थाइसे थाइनै माने डनेसन लुबैदों आरो लोगोफोर। बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो बिटिआर सरकार प्रमद सारनिसिमबो बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे नैबे दुखुथिया माने न'खरखौहाय माने थाइसे थाइनैजों सहाय होनानै जाहाथे नैबे सोमस्रि मोसाहारिनि अपारेसना माने मोजां अपारेसन खालामनानै मोजां गोग्गो देहायाव माने लाबोफिननो हायो। बेनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाखौ गुरैयै खावलायहरबाय।